दैबाना बलायबाबो बलायख'नो हायासै। जोंना फुख्रिया लोमबाय बायलांबाय। लस जाबायलै माइ लस जाबाय। बायबायलै नायफैयाखै नोंलाय? ओरै ना मावा दावखोगासिनो दं। नै जोंना फुख्रियानो बायबाय। फुख्रियानो बायबाय नै जोंना। नैबे फोथारनिफ्राय बोहैबोनाय हाखरमोन दै दं बेयाव बेनो नारखोनानै बायहोबाय। दैबाना Betul. Betul. Lamen दै जाजोब्बाय नै बेजोंबो उसिफावदोंमोन दहाय सेमबाय दा दैया नारखोनानै सेमबाय दा